बाब गुसुआबो बिराद सुहाबथारदोंलै। आरे आदा, गोजां बोथोर नालाय गुसु बोथोराव गुसु मोनाबा माथो मोनगोन दिनै? नंगौ बेबो। ओमफ्राय इलिसायालाय बेवाइया? दङ आदा, बाजैया ओंखाम संबाय दङ। अ आच्छा। ओमफ्राय नानि, अखाफोर आं मोनसे खोथासो माने खिन्थाफैदोंमोन आरोना। नोंबो आंनि बिनानाव बायदिबा बिनानावानो जाबाय, गामिनिबाबोथ'। बुंबानो जाबायना आदा, देनाय बुंनायसाय। ओहो, बेबा आरो मा रायलायबावगोन दे आब'। रायलायबाथाय रायलायबाय थायोलै, थाबखौनो थांनो नागिरा, बायोहां बिदिखौ। थाद जाम्बि गथ', मानसि फैनायखौ बिब्दि बुङो। बोरैबा खोनाबा, गामिनिनो आदा, र' बेबा मा बुंनो सानदों। आंथ' दसे थाना ब्लद माबा आथिं आखाइ सुहाबजोबोलै, अरावबाबो आं थानो हाया, आथिङासो बेरजोबगोन अबहायबा आब'। आं रुमाव थांसै दे, दसे थानानै। नोंनालाय बिदिनोखा, ओमफ्राय फनाव नांहैबाय थानोसै। बिनिफ्राय साबसिन लेखाखौनो फरायमोन। है, बाद दे आब'। नानि, ओमफ्रायो माने मोनसे मोजां खबर आरोना, मोजां खबरखौनो होननांसिगोन। दाथ' नोंसिनि न'खरनि थासारियाबो माबायदि दङ जों मिथिखागौआनो बयबो। औलै आदा, ओरैनो नामावल'सो, माबा फेमिलि, जाथि खुरमा गासैबो। नङाबाथ' जोंखौ रावबो सोंनोनो थाङा। माथो बुंबावनो आरो आदा, दा जोंहा जानांगौआबो जाबायानोबा। दे बेफोरलाय नानि, जानांगौखौबो रावबो हमथा हायाना। नोंसिना नोंदायाबो फैमारासै दाबो। जेला फैनांगौ फैगोनलै आदा, आंनि आदायाबो बेफोरबायदि गाज्रि नङा, फान्दायदोंसो सोरबा। नंमारगौ दे, फान्दायमारदोंबो जानो हानाय। आरो बे गामिनि नानियाबोथ' उन्दैयाबो सैथानानो खामोन एसे। बेनो फासायदोंलै आदा, माथो बुंबावनो गथ'आ, दानिफ्रायनो बिदिखा, गाज्रि लामायाव थांग्राखा। बेखायनोथ' जोंनि आदायाबो बिनि खोथायाव गोजावबाय बियो। जोंनाथ' आदाया अन्थाव बाथाव फासाय जाला बायोलै, मानसियानो दद्र' नालाय, बेखायनो। औ, नाथायबा अखाफोर, दाथ' खामानि फैसा थाखानिबो प्रब्लेम जादोंना नोंसोरा। आंनाव माबा मोनसे नोंनि थाखाय खामानि दंमोनलै। हा? खामानि? गावहानो माबायदि सोलियो न'खरनि अबस्थाया, ओमफ्राय आब'खौसो फैदों खामानि खिथिनो। थोद, सिरि थाथ' नोङो र'। हा, मा जाखोसै, बहाय थांनो ओंखारदों नोंसोर सानैजों? मादै, माने जोङो जोङो मोनसे खामानियाव, माने उकिल सारजों रायलायनो होननानै थांनो नागिरदों आयै। ओमफ्राय नोंथ' मिथिखायोना, बेफोर केसावलाय दसेनो थांब्रबनांगौ जायो, रायलायनांगौ जायो, बेखायनो आरो आयै। लाक्समान, नों मादैखौ मानो थगायखो दे, जोंथ' ओमफ्रायो। आरे, खिन्थाबाथाय दा आइया थांनो हगार हरनाय नङा, बिनि सायाव आइया टेनसन जाबाय थागोन। अ, नंगौथ' र'। बेफोरबायदि थांनांगौथ' थांनांगौ, नाथाय दाथ' हर जाबायना। जानायाथ' जाबाय आयै, नाथाय मा उफाय, थांनोथ' नांगोन ना। एलाय लक्ष्मण दंखायो आरो माथो, आरो नोंनि नोंसाजोआबो खम नामा हारसिङैनो? नोंहालाय हा दुगि फागि बिदिनो जाखागोन, थेवबो आंहा गिनाय मोनसैहाय, गोजां बोथोरबो जाबजो गुसुबो लानो। मादै, थांनोथ' नांगोन ना। दा लिंहरबाय जेला, केसखौनो रायलायनो थाखाय थांसै। आं दोनबोफिनगोन ना, जेबो टेनसन लानांगौ गैया, आं दंखायो जेराव। नोंथ' दङ र', बेखायनो एसे गोसोआ माबाबो मोनदों, बाबु दादबो मोनदों। आइ थुनथुलिजों नों थांफागोनबालाय, आरो नोंनो गासैबो नायजोबखाबायबा। बेनोथ' मादै, दे नों गिनो नाङा दे। आरोथ' खोनाबावदों, बेफोर केसफोराव गोग्लैबा थाना माबा जेल आरो इदि कर्ट थांबाय थाबा फैसा थाखा जोबलाङोनोहाय, हा हु फानजोबनांलायो, थेवबाबो केसानो जोबनो थाङानो। औ मादै, नंनायाथ' नंगौ र'। नाथाय आंनि केसाव आं देरहागोनथ' आयै र', आं साबुत माबा खालामगासिनो ना, आंनि थाखायनो जमा खालामबाय दङ। बेफोरनोथ' मालादि बारग'बावगोन। ओमफ्राय दानो ओंखारलांमारसै? ओं, दानो थांनांसिगोन जोङो। दे होमबा मादै, थाथ'ना। एक सेकेन्ड र' थुनथुलि, माथो अखाफोरसो हरदोंलाय। औ, हेलौ। ओइ, खोनायाखैमोनलै, र', हेलौ। आङो हरनो मोनथ'वाखैमोनलै, माबेमोनलाय? नै आइ, ओमफ्राय दा थांनानै मोजां रायलायबोदो, मालाथो जोबबावगोन बेफोरलाय? माला जोब्बाय आरो आयै बेफोरखौलाय मा? जायखिया आङो थाबैनो बेफोर केसनिफ्रायनो बाहेरायाव फैगोन। खस्थ' मोनथारबायहाय आइ, आंबो नोंबो जों गासैबो बेनि सायाव साननि आलदा टेनसन। माथो बुंबावनो आरो, दे होमबा थाथ' आयै। ओमफ्राय दा थाब फैयाबा? नै दोनबोहो, हारसिं फैनाङा दे दायो। हिनजाव मानसि मोनानि समाव, हरनि समाव बिदि थांलाय फैलाय खालामनायखौ गाज्रि मानसिफ्राबो नोजोर होयोना, बिसास गैया आइ। जागोनलै आयै, दे थाथ'।
रायलायनो माथो मोजां मोनदोंलै बरियालै जामायजो जों खालि लोगो मोनाखै मालाय रायलायबानो थांनायावनो जोंहा माबा जानो लोंनोबो बावगुलायोमोन नामा एसे लोगो मोननायनि खोथा जमानो बिदि फेमिलि जमा थाबा बेसेबां इन्ट्रेस्ट नांखायोलै आबैने आइ आफाया गैबावासो आदामोनहा बाजैमोनहा बांसिन साबसिन जाबावगौमोन दा नङाथाय माथो दाना बिदि जमा जमायानो रायलायनो थांलाहाय बांसिन हाबा गाबागाव टेनसनाव थाजोबो ना मालायबा मा टेनसनाव थायो बयहाबो गाबागाव खामानियावनो बेस्थ' नङाथाय माथो नै सोरबाबा फिसौ फिथाइनि टेनसन सोरबाबा न'खरनि टेनसन बुंनांलाहाय आरोबा हनै जोंहा आबौआथ' जि गियोहाय खोमसियावनो थांनो बावसो थांनो लिंबाय दंमोन आरो दहायो एखनबा फैनो दावराव जायो फैबा थांनो दावराव जायो मा जाखोसै बेलाय आबौ ओइ आबौ दैदेन आरै जाखोरा बाबु दैदेन हासुहैनोबो गिबावलायो जोंनाव फैबा आरो गावहा इन्ट्रेस्ट मोना नामा मोनोलै आदा ओमफ्राय न'खौबो गोसोखाङोना जारलासो आंहाबो बिदिहाय आबौना गोसोखांबाय थायोहाय आबौ दैदेना एक्टर आबौ दैदेन हा हनै नोंबैयाथ' एक्ट्रिसाथ' साथामलै सोर सासेखौ गोसो थोगोनब्रा नोंलाय आङोथ' गासिबो आबैखौ गोसोथोयोलै आबौ एक्टर आबौ जोंना फसायखायो नोंखौ आइ लाभ इउ दागा हनै आइ लाभ इउबो बुंखाबावबायसो माथो दैदेन बिदिनो बेना न'आव थाबा बेहाय फैनो दावराव जायो बेयाव फैबा आरो थांफिननोसै लिंबायानो थायो मा बुंबावनो बिफायाथ' उन्दुबावबायसोदां होद अर सायबालाय माथो जायोमोनब्रा मादै दसे दादैया फिल्म देखायना होगौमोन ना जोङो नायनांगौमोनथ' र' एसे न'निजों न'नि थानायावनो दायो बेनोथ' आबै दा आंथ' नायनो बायोलै आं नायालै नोंसोरनो नायोबा देखायना होगोन आं देखायना होबानो जाबाय दायो आंहाथ' नै दसे थाना ओंखाम ओंख्रिसो खुरसैहाय ओमफ्राय थाब थाब जायाबा दा गुसुसो जाजोबलाय लांगोन ओं ओमफ्राय आबै खोमसिबो जाबायना गिनाङाहाय आबा आं दंना हनै गासैबो दंजोबो माखौ गिबायबायनोसै आबौ सना गिनाङा जेबो मा खामानि मोना दा खामानिया मोजाङानो जागोनदां आंनि सासे सिनायनाया माने आं आदा होननानै लिङो आरो जेनेबा आदा बाजै दोङो बिसोरो मानसि नागिरबाय थादोंमोन खामानिनि थाखाय दा मोनसे फेक्ट्रियाव बिदिनो खामानि ओंखारदों होनना बुंदों आरो जानला मानला खामानिबा आब'आ मावालै आदा आरो मावनोबो दरखारानो मा हे नानि बिदि नङालै आंबो मालाय जानला मानला खामानिखौ मानो खोन्थागौमोन दा जोंहा उननि खस्थ'खौ नुबायना आंबो नायनानै थाबाय थानो हाया बेफोरबायदिखौ माबा मोनसे मोजां जाजानो लुगैयो आरो न'खराव नोंस्राबो फैसा थाखानि आंखालखा एसे एनै फैसा थाखा फैगोन मोजाङैनो बाहायनो हाथावथाव आखाइ खरसाफोर नोंसोरबो आंनि बिनानावलै आं बयखौबो सानोना सोरबा बेबायदि प्रब्लेमाव दङबा प्रब्लेमनि माबा मोनसे राहा खिन्थाबालाय माथो गाज्रि बेखायनो नानि अखाफोरनो खोन्थादोंमोन आरो आङो नाथाय जानला मानला खामानिथ' नंलाबायाना आब'आ थांनाय नङालै नङालै नानि हामा जानला मानला जालाबायनोब्रा जेन'बा मा खामानियानोथ' आदा बुंनिसाय बेखौथ' बै आदा बाजैयासो खोन्थानो हागोन दा नानिखौ खेबसे लिंहरनायदोंमोन आरो गुवाहाटियाव थांग्रोनांगोन माने बिसोरजों रायलायनो थाखाय आदा बाजैया होजोंनो गुवाहाटियाव थाखायो नालाय बेखायनो दा प्रब्लेमखौ खोन्थानायखाय आंबो जागोनदां नानिया मावनोबो हानाय होननानै दा नानियासो मा बुङोबा गुवाहाटियाव माने रायलायहैग्रोनांगोन आरो ना आदा ओमफ्राय जेराव खामानि मोनगोन बायदि बे फेक्ट्रियालाय बहायथो फैसा थाखानि प्रब्लेमालाय जानाया जादों र' बाट आंबो खामानिखौ इसिबां मानि रोंद्रायगोन ना रोंद्रायाबा बेबा मा खामानि जागोन ओइ खोनासं नानि बिसोरो ना बिराद बिदिनो नांगौ जरुरतनि मानसिखौ खामानि होबोगासिनो दङ मेल्ला सिख्ला गथ'फोराबो थाङो मेल्ला सेंग्रायानो जा सिख्लायानो जा माने गोबां दस्रा गामिनिफ्रायबो मालाय लिंहर मोनबाय आरो बिसोरो खामानि हेद आदा साना हसिया एसे सानग्रोनांगोनलै जोङो आब'खौ बिदि हगार हरनो हानाय नङा नै आब' बिदिलाय बोरै थांनो ने ओमफ्राय बेबा सोर आदा बाजै नोंनाबा आदा हाय नानि र' आं रायलायदोंना फन नाम्बारखौ आं नानिनिखौ लानोसै ओमफ्राय बिसोरजों रायलायनो हागोन जेनेबा गावसोरबो एसे खोन्थाहरगोन ओमफ्राय अनेक बेलेग खामानियाव लगायना होनो हायो आरो ना रायलायनानै होनो हायो माने नै मोदायनि फिल्म नायनानैसो गियो नङा होमबा नोंसोरो जामायजो गोसोआव दंना गोदोहायथ' जोंनि टाइमाव जोंनि समाव मोदायखौनो नुबोबाय जोंथ' औ जामायजो नुयोमोनथ' र' बाब गोसोखांबा बोरैबासो नांखांलाय लाङो ने गोदोनि समाव बिराद माबा जायोमोनहाय दानियावसो जेबो गैला बेफोरो औवासुं माबा सेरजोंबो थांनो गिलाय लाङोमोन खोमसि जाबाथाय बाबरे औ जामायजो आरो बे जोंहानि मादैखौलाय खाफालाव खेबदों होननाया बुहुदा बस थाबायदि जानानै थायोमोनहाय ने लामाफोरावबो हाब बुंनोनो नांला
다시 बेफोर गोमालांजोब्बाय गैला जेबो फोथायनोनो थांला बेफोरखौ नोंसिनि गोदोनि दिनावलाय मा जायो मा जायाब्रा आबै दानि दिनाव बेफोर जेबो गैलालै गैलाथ' गैला आबौ नाथाय गोदोनि समाव खम सिगि जाबोदोंबोहाय नैबे नोम्बैमोनहा हरनि समावनो माइ सफैबाय थानाय सिगि जानाय आयौ आयौ माथो ने जानायसो दाथ' बेफोरो सल'बाथासो जाबाय खोन्थाबाबो दानि दिनाव फैफिनदो आबै बेफोरखौ बाथोदो माथो खोनासंबाय थानोब्रा बुहुद माबा माबि बेफोरखौथ' आं गिखायालै गिया दाबायदियाव बेफोरबायदि बोरैबा सिगि जाफ्लांबा बारदावना बारदावा आं आफाजों थांसैलै आबै आयै आबाहा माखौ गिखोसै गिनाङा गिनाङाब्रा आजा जों दंना बेखौनो गिबाय नोङो दाद बेबायदिबा बोरै जानो एक्टरलायानो गिनाङालै बेफोरखौनो गियो नामा सल'बाथासो दा बेलाय बाबु सनायासो गिबायदां गिनाङा आबौ सना नै जों ओरैनोसो बुंदोंहाय ओरैनोसो बुंदों ब्रा आबै सेन्स टपिक दे होद आइ आफाया मानो फैयासैब्रा गावसोरल' थाबाय थाबाय न' सिङाव जोंजों अर सायफैबानो जायो मा होनबावनो आरो आबौ दे जुरि बिहामजोआबो आरो देहाफ्रानो सुख गैया नालाय बेबो अबाव ओरै फिसालानि टेनसन बिहामजोनि फारसेथिंजाय गावहाबो मेगना बोरैबा टेनसन जाबाय थायो मानसिया खुसि थानो नाजाबाबो नंनायाथ' नंगौ आबै आदा जानाना आबै बोरैबा जुदा जाथारबाय ने दासान्दि समजों लोगोसे मानसिनि माबाफ्राबो आखल आखुफ्राबो सोलायलाङो खोमालै बिमा ना मा होनो नै जामायसो आंथ' बिराद माने बिहामजोखौ बुङो बारा नों टेनसन लानाङा होननानै नै आबौआबो बुजिथारा नालाय बांसिनसो ओरैनो गावहानो देहा सुख गैयिजों जाबजों बोरैबा जालांथारबायानोलाय ओंखामखौ ओंख्रिखौबो जानो खहाबानो औहाय जावैसोखौ बेखायनो बुंबाय बायो आङो माबा जबरदस्तिबाबो ओंखाम ओंख्रिखौ बेखौ जाया होनबाबो जाहो होननानै बेनोथ' आरो जोंथ' दङआनो ना आयै दंबाबोहाय गोसोआव खें मोनलायलाङो न'खराव बेफोरबायदि असान्ति जाबा जोंनाबा नै बिफाया लोमजालुबाय थायो मोजांखौनो जानो रोंलाहाय सम दसेल'सो नै मोजां जायोआनोलाय दे माथो खालामबावनो देहायाबो सम सफैब्लालाय बेफोरबायदि जाखायोखा आरोबा मोजां जामाराखै दे बे आबौ साननाबो हा मानोथो बिदि जालांखो बेलाय होद आबै नोंसोरबो आरो टपिकखौ चेन्ज खालामदो दे दा निउ इयारावसो जोंहा पार्टि जानो सानदोंमोनहाय ने जामायसो अबावलाय जाबावनोसै पार्टियाबो जानांगौलै बिमा हा मानो जाया जानो न'आवबाबो जागोन जोंहा दुब्लि बारियावबाबो ना माथो होनो औ आबौ जानांगौलै जानांगौ मानोथो बेफोरखौलाय दोनथ'लि बेलाय न'खरनि टेनसना टेनसन जाबाय थागोन आरो बेफोर रंजानायखौबो रंजानांगौ ना अब्लासो स्रां मोनगोन ओमफ्रायथ' जुरि मादैयाबो मोजां मोनगोन दे जमा जोंजों पार्टि जाबोला आदा सानाबो माइना सोलायनो हानाय ना औ बेनोथ' दे उनाव बेफोरखौ आरो जाबाय थागोन बियो दाबो एसे सम दंबावो ना आबायाथ' न' सिङावनो दं होनदोंमोन र' नै आबासान दङना नोङो आयै माबा नोम्बैखौ बै दरजासिम लाबोनो खोन्थादोंमोन आङो नोंखौ रुमावनो दं होननायखाय आयै मानो थाबायबाय थायो दे नोङो रेस्ट खालामबानो जायो आयै नों मानो थाबायबाय थायो दे बोरैबा गोग्लैफ्लांबा मा जागोन आंनि गोग्लैनायखौसो नांजादों बेफोरखौलाय मा नाथाय नोंसिनि जिउआसो सोलिगासिनो बेखौसो आंहा सिन्था जोंनि जिउआवलाय मा सोलिनो आयै थाथोसै आरो जेरै सोलिदों सोलिबाय थानो हो नों मानो बेफोरखौ साननानै गावखौनो गाव दुखु लादों ओरैनोबाबो एसे हामबोला आं अलंबारखौ बेयाव लाबोथ'खागोन अलंबार हा मानो इसेबां सानो नों बेखौलाय साननांगौबा थुनथुलि बिहामजोखौ सान थुनथुलि बिहामजोखौ मा नों एसेबो गोसोखांला नामा बिहामजोखौ मा साना बेखौथ' आं बुजिनोनो हाला सानस'नोनो हाला रोंला आङो नाथाय आङो नोंसिनि बेफोरबायदिखौ खोना दुखुआनो रासिनसो जाबाय आंना अबावलाय मेगननिल' दा मेगननिख्रुइ बांसिन आंहा नोंसोरखौसो दुखु मोजां जादों दे बेफोर दुखुखौ नुनो थाखाय आंनि मेगना गोमाथ'ना दङ आयै बुंनो रोंदोंबा बिमानि बुंनायखौ मानो बुजि मोनाखै नोंलाय मा बुंदों खोनासङाखै मानो बेफोरबायदि नोङो खालामबाय थानायाव दा बिहामजोआ मा सानखो नुबायना थाङाबा थां रायलायै थां बिहामजोजों माथो जानो दङ बिहामजोआ मा एसेबां नोंनि थाखाय माने नोंनि बिखायाव जायगा गैथारि जाबाय नामा दिनै बेफोरबायदि नङालै आयै थेवबो थुनथुलिया गावसो दाय मावबाय थायो दा मोनसेनिफ्राय मोनसे दा गोजान जानो साननानैबा मा माबानो सानदों बियो मा देखायनो सानदों होमबा मा खुसि गैला नामा नोंबो बे थुनथुलिजों बिहामजोजों आबा गावसोरनो मोजां मोनना हाबा जाबाय दा बिदि गोजान जानो होनबानो जागोन नामा हो नोंसिनिल' रिस्ता गैयाना जोंजोंबोथ' इसेबां रिस्ता दङ दायो बिसोरजों थांदेरनो रिस्तायालाय बहाथो गाज्रि जायो जानो बिहामजोखौनो एसेबो खोनासंलाबा दाय मावामोनबा खोनासंगौमोन आं आयै दाय नङा ओरैबायदि दाय मावदों बियो मारै एसेबां गोरलैयै बेखौ निमाहा होनानै आं बोरै अननांगौ जाखो
जेब्लायबो गावनि जिदखौल' फुरा खालामनो नागिरग्राखा मोनथिखागौ बियो एसे गावनि माबा बेफोरबायदि जिद खालामबानो गलियो होनना गावनि खोथायाव नाथाय एबाराव आं गलिया लामा नोंबो गोजान जानो सानबाय बिदि गावनो अख्रा दिन्थिबाय थायोबाथ' बेबायदि माबा थङालि बाङालि दिन्थिबाय थायोबालाय आंबो सानखानांगोन ना आयै बाराखौबा रायलायनाङा नोङो आबा बाजोब्बाय आङो बोरैबा एकदम बिमानि खोथाबो लाया न'खरनि सासेनिबो खोथाबो लायाथ' आंनिबाथ' बिहामजोनि जेबो दाय गैया नोंनिनो दाय नों बारा बुजिया आबा बुजिनोनो रोङि जाबाय नोङो मादि मा जाखो मानसियानो बे गथ'खौजोंल' थांलाय फैलाय खालामबाय थानोसै नोङो बेखौल' केयार खालामबाय थानोसै न'खरावबो खामानि मावनांगौ ना मा मावनांगौ बेखौबो जेबो मिथिला हा बिहामजोनि जेबो माबा फात्ता मिथिला नोङो इम्परटेन्टआनो दा अलंबारसोखा नै नायदो नै गैया बुजायना लाब गैला नोंखौ जेबो नोंसोर मानो गोरोन्थिखौ नुवा थुनथुलिनिखौ खालि आंनिखौल' नुयो आयै खोनासं आयै नों बे थुनथुलिखौ साननानै खर' गरम दाजाबाय दा थासै नोंसोरो आंखौबो मोजां थानो होदो सान्थि थानो होदो आं सान्थिखौनो मोनथारला दासान्दि थुनथुलि बिनिल' खोथा ओरैबायदि अख्राखा मानसियाबो बेखायनो थांखायाखै आङो मा खालामबाय थादोहाय होमबालाय रोंला आङो जेबो न'नि मानसिफ्राबो अनद्रायनायानो बारा बेखौल'सो मोजां सानो आंनि फारसेबो साना आंनि फिलिंसनि फारसे साना आंदि मा मुसिबतआव दङ दायो एसेबाबो आंहाबो थुनथुलिखौ साननाय दङमोन नाथाय बिनि खालामनायफोरानो आंखौ साननोनो बेखौ माने बेजों रायलायनो मन्जुरि होआ दानो मोजां रायलायगोन दानो आरो गाबोनबा मा खालामलायगोन रायलायग्रोनांगोनसो न' खेबसे रायलायहैजागोनदां होमबा दा दे होमबालाय आं नोंनि फन नाम्बारखौबो बिसोरनो हरनोसै लाखिनानै ओमफ्राय नोंबो रायलायहरदो बिसोरजों फन खालामबा रायलायहरबानो जाबाय दानो जाथ'नाय नङा नामा आदा जोंहाथ' पिकनिकबो जानांगौ माथो निउ इयार फैनोसै ना नानि जागोन जाया उननि खोथासै बेफोरो ओमफ्राय रायलायहरग्रोबा मोजांसै आरोना नानिनाबो मोजां जाबाय न'आव ओरैनो थाबाय थास्लायस्लायथ' खामानि मावनानै एसे एनै रां आरजिनायालाय मोजांनिसो खोथाना नोंस्राबो मुलाम्फासो जागोन जायखिया एसे साननो सोमोन्दो आदा साननैसोनि उनाव खिन्थागोन दे अब्लालाय उनाव खोन्थाबानो जाबाय आंनो गाज्रि मोननाङा नानि आंबो नोंनि मोजां जाथों होननानैसो सानोना गोसो सिङाव बिदा असे नङाबालाय मा जानो अब्लाबोथ' बिनानाव बायदि साननानै आं बुंबाय आरो दे आदा मानो गाज्रि मोननो फैसा थाखाया आखायाव गैयाबा बेबायदि न'खराबो सोरलां फोलां जालांबा बेसेबां खस्थ' जायो न'खर सालायनायाव फैसानि बेसेनानो माने ओरैबायदि ना नानि दुखु मोनो आरोलै नाथाय खायसेनि खाफालावलाय बिदिनोसै दा बेयावबो मानसिनो थांना थानो थाखाय फैसा बिराद इम्परटेन्ट दै हले एसेबां सान्दोंबालाय जोंहानो होलांबानो जायोना गावनो ने आब' जा खोथा बुंखायो मोजांसो बुंदों दा आदायालाय जोंखौ साननानै हा मोजां माबा बुंबाबो गाज्रि जानला मोनला बुङो नोंहा गाज्रिल' जाजोबाना बयबो खायसे मोजांबो थायो माने बिदियावनोथ' बुंजायोना मोजां सानबाबो गाज्रिसो सानजायो होननानै दे आब' नाथाय बेफोरनि खोथायाव गोजावलाबायनाङालै आंथ' हले दरखार गैथारा होमबा थांसै खोमालै नानि आंबो दे उनाव सानना खोन्थादो आदा माबा साहा लोंलांदो आं फुदुंहैनि र' दिनैबा हले ओरै नङाबा ओरै खासैलै ने औब्रा लक्ष्मण आरो बिसोरखौथ' ना मोनबाथ' आं थारैनो जिउखौ लामारगौमोनलै औब्रा गावसोरखौनो सासे गावथारजोबमारगौमोनलै गावथारजोबनो नों गावनो रोंगौ आरो नङा माने बुंबाय आरोलै ओरैनो डाइलग ओमफ्रायथ' खबरा थारैनो थिगैनो दंमारोना लक्ष्मण जों बिसोरखौ लोगोथ' मोनगोन ना आरे माथो बेलाय सनानि बिमायसोलाय नंगौथ' र' नाथाय बिनि बिमायालाय इसेबां लेट फैनांगौ जाखो आंहा दा मोनसे पार्टियावबो थांनांगौ जेरैबायदि आं बुंदों बेबायदिनो माबा मोनसे गड़बड़ जानांगौबा मुस्किल दङ बेफोर नाथाय जोंनो जोंनि फुरा फैसाया माला मोनगोन जोंथ' खामानिखौ गासैबो मावजोब्बायानो आरे मोनगोन बहाथो खारना थांगोनखाय आङो लक्ष्मण बेफोरनि सायाव बे सनानि बिमायनि आखाइथ' गैया माथो मानि फैसा बुंदों बेलाय औथ' आरोलै ओमफ्राय माथो पार्टिसो जाहैलायबावनो नागिरदों बोरायालाय साला दिनै एसे फुर्ति खालामहैनोसै र' थानायाव थांलाय जेलाव थांलाय बाखांनाय मोनबाय आङो बिसोरनि चक्करानो आरोबा मोजां जायगायावनो सहैखाबाय मालाय आंहाथ' आरो माबाव बिसोर आंखौ बख'गोन नंबाय दंना नाथाय आंबो इसेबां मानो थाबैनो बख'नो बिसोरखौलाय नाथायबा सारजि बिसोरथ' नोंनि बियानै आरो बिब'सोमोन ना ओइ बाबु नों बेफोरखौ बुजिनाय नङालै खामानिखौल' सिरि माव आरोथ' नोंहाबो खामायदो एबारथ' फुरा सियर खालि बिसोरनिनो माबा मोनसे आखाइथ' दंखाथारो बे सना बिमायनिनो माखौथ' मोखां नायबाय थाबावनोब्रा बोरायखौ हमहैनोसै नामारा र' थुनथुलि दानो जुदि जों हमोना लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों
जाय जायबा नायनानै मोजां मोनबाय लाइकखौ होनो दाबाव लोगोसे कमेन्ट खालाम मोजां मोनग्रा सना मोना कमेन्टबो खालामबानो जाबाय दे होमबा थाथ'लायदो लोगोफोर बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट बाय बाय